ये शिव डोल खुलुमबाय लोगोफोर बयखौबो नै जोंहा बर' फेमिलि दङ ओमफ्राय नै जोंजों लोगोसे मंगलदैनि बाग्लारि फेमिलि दङ बेनिफ्राय नै बेयाव मा दङ नोंथांमोना भिडिअ नायबानो नुलांबाय थागोन दे लोगोफोर थ' नायलांबाय थादो लोगोफोर जों दिनै शिबसागराव फैदो शिबदल नायनो थाखाय बेयाव शिबसागराव मोनसे सुङानिफ्राय ओंखारनाय शिबलिंगनि शिबदल होननाय मोनसे नामजादा मोनसे जायगा दङ नालाय थ' जों दिनै बेयावनो फैदों आरो ओमफ्राय नै जोंजों लोगोसे बाग्लारि फेमिलि दङ लोगोफोर माने बिसोरजों जोंहाजों लोगोसे ज' फैदों आरो ना मन्दिरखौ नाय आइले हिरोआ बाप रे बा मन्दिर পূজা খালামनाय लोगो তিনটা মন্দিরে যাব ধুনিয়াতে ইমান দূৰে পাইছে ভালকে চাকি বন্তি জ্বলাই পাঁচটা দিলে হ'ল কি ভগৱান আছে তাত শিৱদল দেৱীদল বিষ্ণুদল আচ্ছা তিনটা মন্দিৰে যাব ধুনিয়াকে সেৱা কৰি ভিতৰতে সব না সব হাত ধুলা কমলাটো কিয় দিছে আখাই সই নি দি দিলো আৰু এইটো হ্যাঁ এই বড়ি পানি চলাই দিলো ए प्रभु शिवडोल ने लोगोफोर आ जाओ लोगोफोर नै शिवडोल नायनो फैदों जों दा बे जाबाय वेलकाम टू शिवडोल इ मन्दिराव प्रथमबार फैदो मा दों खिथा रोङा पुवा 6टा बजारफोरा दुपरिया 2 बजारলৈ आबेलि 3टा बजारफ्रा सन्धिया 8टा बजारলৈ दल उन्नयन परिषद लोगोफोर शिवदल मन्दिराव माबायदि फुजा खालामो फैबाय हाबफैबाय लोगोफोर नै शिबसागरनि शिबदल नांबाय थानाय नैबे दल माने बे सुङाखौनो दल होनना बुङोना बेनि सिङाव माने शिबलिंग दङ आरोना लोगोफोर थ' बेखौनो मानसिफोरा फुजा खालामनो फैयो माने गोसोनि साननायफोरखौ बेयावनो माने जायो आरो मानसिफोरा फैयो ओमफ्राय बै साइडनि मोनसे शिबलिंग दो आरो बे नन्दिदो माने मानसिया बानायनायसो आरोना खिन्थु बे सुङा सिङाव थानाया माने बेयो गावनो प्रकट जानाय आरो थ' जोबोद मोजां जायगा लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर बेरायनो फैबा फैनो हागोन जोबोद पबित्र जायगा ओमफ्राय मोनसे जायगायावनो बेयावनो बिष्णु दङ बेयावनो देबि दङ बेयावनो शिब दङ माने मन्दिरा बेलेग बेलेग आरो खाथियावनो खिन्थु दाबसे मोनसे हायावनो मोनगोन आरो नोंथांमोना बिदि आरोना थ' माने फुजायावबो माने एसेबां भिर भाराक्का जाया अबेबा बोथोर लाना जायो नालाय थ' नै दा बे बोथोराव माने मोजां आरो मानसिफोरा एसेबांबो फैया नालाय दायो बे जानुवारिफोराव बिराद भिर जायो आरो डिसेम्बर जानुवारिनिफ्राय थ' फैबा एसे सिगाङावनो फैनांगौ आरो ओमफ्राय भितरावथ' आलारि बाथि सावनो हाया थेवब्लाबो जोङो गंसेखौ सावथारबाय आरो आलारि बाथि आरो धुपखौ सावथारबाय गंसे माने सावनो लुगैनानै सावबाय आरो माने भितराव माने सावा आरो बिदि बाहेरावसो सावो थ' आलारि बाथि सावखांनानै नै जा बर'सारखौ दोननो होबाय आङो सिङाव एसे बाय गोथौ नालाय थ' बर'सारखौ दोननो होबाय लोगोफोर फुजायाव खुलुमखांबाय लोगोफोर नै जों दायो देबि दलाव थांगासिनो आरोना जों दासो खुलुमखांनाय बियो शिबदल ओमफ्राय नै शिबनि एकदम खाथियावनो माने बेयाव देबि दल आरोना बेयाव माने दुर्गा मानि मन्दिर दोङो थ' जों दायो बेयाव थांगासिनो लोगोफोर जोबोद मोजां पबित्र जायगा लोगोफोर दामनो Lê mà lại foto sẽ cho lên đây pan lê năng lê này mà lấy này xa này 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 đừng cứ lại lấy cái mà lấy này đừng cứ lại lấy cái mà lấy này
मोदोम फिसा नागारो नोंसोरा बिथिं नोंनि आखाइया इथिं बाय हाबगनांगो ओरै फेटरसिं ओरै होमबासो लोगोफोर शिवदौलाव नहीं खासे फोटो क्या है बेटा कैसे लग रहा है इतना गर्मी है यार यहाँ पे नहीं लोगोफोर एमान प्रकांड फोटो भी लगा हुआ है इयो ओजा मोनसे लगायना फैदो सिङाव इयो लगायनांगोन आरोना जय पुखुरिखौ नायनो बागरदोनो मा जागोन इसोरदो जय पुखुरी जय पुखुरी नायखांबा आरो दानिया आइ मोनसे मन्दिरा आइ मोनसे थांथारबाय वाय नै मोनो दे लोगोफोर फट' थिखांनायानो जालिया जोंनिया फट' थिखांगासिनो ओइनो सानैया दोखो फट' नायदो नैलै लोगोफोर बाग्लारि आदाया मालाय फट' थिखांनायानो जालिया ओइनो जोंखौबो थिखांदो थिखाङाखै थांसै विष्णु दल जय दल लोगोफोर नै बिजा विष्णु दल ओइ साथिया लगायफैलियाव लास्ट विष्णु दलनि उनाव थांनानै नास्ता जाहैनोसै लोगोफोर बे मोनसे विष्णु दल बे मन्दिरा माने खंख'आनो गोजाजोब आरोना सब माने बेफोरखौ मानसिफोरा दान होनाय माने सोरबा माने गोसोनि साननानै बुंनानै होफैनाय बिदि गोजा आरोना नै जेबो माने एकदम खंख' बिदि मन्दिर गंसेया बिदि दंजोबो आरोना माने नै बेफोर बेसेबा पुराना खंख'नो आगोलनिनो थ' बेयाव दंबाय दोङो ओमफ्राय बे मन्दिर खाथियाव थानायफोरासो माने दासो होफैनाय आरोना बेफोरो थ' नै मानसिफोरा माने बिराद मानियो आरो लोगोफोर बेयाव माने गोसोनि साननायफोरा जायोनो माबायोनो माने बिदि बयबो गावबा गावनि साननायफोरखौ गावबा गावनि लुगैनायखौ माने बुंनानै बिनानै बिदि बेयाव खंख' दान होफैयो आरो ना लोगोफोर ये पूरा 1000 साल पुराना है जाथ'लायबाय लोगोफोर दानिया बाहेराव बाजाव नै सोरबा लगायनानै थांबाय जोङो लगायनायनि दा बेयाव मोनसे दोङो गया ब्रह्मा विष्णु फै थांसबाय थांनिसै फै जोब्बाय थांलायनोसै लोगोफोर दानिया लास्ट फट' इयाव बेनि उनाव लोगोफोर खमाय दिहुननानै थाबायगोन बेफोरबायदि जायगा नायनो फैगोन नंबाय थायो खिन्थु बानानैनो फैयाना गाबोन थांगोन समनिया थांगोन थामनिया थांगोन होननानै दिनै फाइनेलि फैथारबाय एकदम जबरदस्ति आदा खायसे दोङो बियो लिंबाय थाबायना थाबायनो थांनि मन्दिर नायना फैनो होननानै बिनि ज'सआवनो फैबाय दिनै फैनानै नुबाय लोगोफोर ज'सआवनो फैयाबा आरो बेबायदिनो थालांफिनगौमोन आरो पिघल रहे हो ना इतना गर्मी है तो थांसै आरो जाथ'लायबाय पुरा अन्थाइनि बनायनाय एकदम लोगोफोर नै लास्ट मोनसे मन्दिराव खेबसे फट' थिखांबाय आरोबाव ओमफ्राय नांथ'ले लोगोफोर मेम'रिया फुल जाबाय खमसे खम फट'आ 300तासो जाबाय ओमफ्राय दायो जों दा फुजाबो होखांबाय नालाय मन्दिर नायखांजोबखांबाय दायो थांबाय थालायनोसै ओके दाबे आना फै बुटखौ लाना फै बुटफोरखौ लाजोबना फै
का आइसक्रीम? आइसक्रीम अभी नहीं खाना है। आइसक्रीम खाएगा खांसी हो जाएगा अभी। हाँ हाँ, और एक दे दो। नहीं ले जंगनी BMW है। तुम क्या आगे बैठेगा? हाँ रुको।